खुलुमबाय रायजोफोर। आं दिनै हरनि समावनो भिडिअ बानायनो गोनां जाबाय। ओरैनोथ' आं पार्मानेन्ट इउटुबार नङा, थेवबो आं बे गेम्सनि भिडिअखौ नायनानै थानो हायाखै। मा होननानै मोखां दंबाबो मोखां गैयि बायदि, गन्थं दंबाबो गन्थं गैयि बायदि, लाजिनायानो गैया बेहा। मा बियो मोनसे आयेन, मोनसे ल', मोनसे कानुनखौ मानिनो हायि सासे अहंखार हिन्जाव नामा बियो? हा? मोनसे आफादनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओरैनो जाया। सोरबा जाम्बा जाम्था मानसिया सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जानो हाया। बयजोंबो गनायजानाय, मोनथिजानाय, सिनायजानाय बिसोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जानो हायो। नाथाय बे गेमस्रि दैमारिया मा बियो? माबायदि हिन्जाव? बिसानि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा मोनसे संगठन बा मोनसे आफादनि नियम रुल खान्थिखौ मानिनो हाया सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा सावरायलायनायनि गेजेरजोंसो जायोथ'। बियो बुंदों 10 लाख 2 लाख जाय गेमस्रिनि प्रडाक्सनाव जाय आर्टिस्टफोरा खामानि मावफागोन बिसोर 10 लाख। बिनि उनाव बियो बे भिडिअखौ लाबोदों 10 लाखनिफ्राय बोरै 2 लाखआव फैगोन? आरे जाम्बि नामा नों? सावरायजेननायाव 10 लाख जानो हागौ, बिनि उनावहाय सारि जारि खालामनानै 2 लाखआव फैदों जानो हागौ। मासे बिंग्रि बेलाय। सोरबा जाम्बा जाम्था मानसिया बा सोरबा मोजां मोजां बाथ्रा बुंनानै खोथा बाथ्राखौ थुखोना होयो, बेखौनो बियो मा आंखौ बिराद सापर्ट खालामग्रा दं, आंखौ नायग्रा बहुद दं होननानै बे भिडिअ बानायथाबबाय थायो। लाजिनो रोङा नामा बियो? आयेना मोनसे समाजनि ब्रेक, गाज्रि हाबायाव थांनायनिफ्राय थांनायखौ होबथानो थाखाय ब्रेक, मानसिनो ब्रेक नांगौ। नोंनाव ब्रेक गैया, धोरोम गैया, आयेननि बारगा खामानि मावग्रा खोथा बुंनो फैदों बेयाव। नायनो हाथारलां बे मानसिखौ। बबे गामिनि बिलाय? रायजो राजाफ्रा मा खालामनानै थाबाय थादों बेखौलाय? अमा जुलि जायाबाबो जुलि जानाय बायदि लावदुमजों ब्ला ब्ला गुब्ला बुब्ला गिदिंगासिनो दं। मा बियो? बिदिबा बे रायजोनि गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि खोथाखौ मानिया बियो? माबायदि हिन्जाव, माबायदि सिख्ला, एसे अहंखार बियो। मान सन्मानखौ बुजिदोंब्ला, बिमा बिफानि सुखु गोजोनखौ लुबैदोंब्ला सिरि था। भिडिअ बानाय, एलबाम बानाय, नों गावनि थाखाय, गावनि लाबालाब, गावनि प्रफिटनि थाखाय बानाय। खिन्थु मोनसे आयेननि मोनसे रुल बानायनायखौ मानि, बिसानि रुलखौ मानि। दाथ' नों बिसानि उल्थासो बाथ्रा बुंबाय। गुरु पबित्रनो सोरबा नेरसोननो लाइजाम हरदोंमोननो, लेटार हरदोंमोननो, खिन्थु बै लेटारनि रिप्लाइखौथ' नों नेनांगौमोन ना। नेयालासिनो बा नेनो हास्लाबासै नामा नों? बोसोरसेखौनो नेयासै माथो। सिगांनि मिटिङाव जावले जावले जाबाय थानाय बा समाजाव नुजाथिबाय थानायनि थाखाय बिसाया मिटिं लेंब्रबनानै थिखानाय समसिम नोंसोरखौ बेन खालामना होदोंमोन। थिखानाय गैयै, थिखानाय मानि जेबो फिक्स सम गैया। गाबोनबो लानो हागौ, मास मोनसेनि उनावबो लानो हागौ, बोसोरसेनि उनावबो लानो हागौ। जुदि नोंसोरनि आखल आखुआ जुदि मोजां बा लाइनाव फैफिनोब्ला। बेखौ दाख्लै इउटुबाव आदा सपन कुमार सारनि इउटुबाव नुदां। थिखानाय गैयै समसिमल'सो नोंसोर खालामबाय। थिखानाय गैयै मानि जेबो फिक्स टाइम गैया, बोसोरसेनि थाखाय, मास मोनसेनि थाखाय। आं नायनो हाथारला माने। आं भिडिअ बानाया, मालाबा बानाया, आं इउटुबारबो नङा, खिन्थु दिनै आं रागा जोंनानै थानायाव बानायगोन आरो गोनां जायोबा बानायबावगोन आं। दिनै आं बेखिनिखौ बुंनायनि दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।